फारफ्रोमबो बिथिंजों बे समाव बिटिसि आरो बिटिसिनि थागिबि बर'फोरा बे समाव फारफ्रोमबो बिथिंजों बे समाव खैफोदा साग्लोबसारनो हमदों। थारैनो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ जों मख'नांगोन। नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव आसाम नाङैनो मोनद' हारिनो जे एसटि होनायनि थाखाय आसाम केबिनेट लानाय बिथांखिखौ लानानै गोख्रों भाबै सोमावसारनाय जादों। सोमावसारनाय बे समाव जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। दिनै आसाम आयेन आफादाव बेखौ बिल पास खालामनायनि एबा मोनद' हारिनो रिकमेन्डेसन हरनायनि सायाव गुवारै आरो गेबेङै सावरायलायनाय जागोन आरो बेयो जोबोदनो मोनसे थि लामाजों थांनायनि मोनसे इसारा एबा मोनद' हारिनि एसटि होनायनि बेलायाव बे समाव आसाम आयेन आफादाव पास खालामनायनि बाथ्रा, जायखौ लानानै बे समाव थाखानाय एसटिफोर एबा बर'फोरा जोबोदनो मोनसे खैफोद गोनां फारसे आवगायगासिनो दङ एबा थाखानाय एसटिफोरा बे समाव खोमसि फारसे दावखोगासिनो दङ। बेराफारसेजों बे समाव आसामाव मोनसे बिल लाबोदों, आयेन लाबोदों आरो जाय आयेननि गेजेरजों एबा बिलनि गेजेरजों गोबां बर'फोराव एबा बिटिसि ओनसोलाव खोमसिया साग्लोबनो आरोबाव नाजाबावदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव दि आसाम प्रहिबिशन अफ पलिगेमी बिल 2025 जे बिलनि गेजेरजों जे जोबोदनो मोनसे साननो गोनां जानानै फैदों। मानोना बे समाव बे बिला दि आसाम प्रहिबिशन अफ पलिगेमी बिल 2025 आ बे बिटिसि ओनसोलाव एबा 6 शेड्यूलाव बे इमप्लिमेन्ट जाया, बे मावफुंजानाय नङा एबा आथिखालाव बे सोलिनाय नङा। अब्ला मोनसे सोंथि जाखाङो जे बे समाव बिटिसि ओनसोलावबो गोबां गुबुन गुबुन हारि हारिसाफोरजों साग्लोबसारनाय, जाय हारि हारिसाफोराव बे समाव जुदि बे आयेनखौ जुदि लाबोआब्ला एबा बे आयेना जुदि बिटिसि ओनसोलाव जायाब्ला जोबोदनो मोनसे खैफोद गोनां एबा गुबुन हारिनि सुबुंफोरनि अनजिमा, बे अनजिमाया बांनायनि मोनसे इसाराखौ जों नुनो मोनो। मानोना बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे ट्राइबेलफोर एबा बर'फोरा सासे एबा सानैनिफ्राय जों फिसा एबा गथ'खौ आजाया। नाथाय बेराफारसेजों जुदि गुबुनखौ नोजोर होयोब्ला बिटिसि ओनसोलाव गोबां गुबुन हारिनि जे अनजिमा, सुबुं अनजिमाया बांनायनिफ्राय बांगासिनो दं। नोंथांमोनाबो जुदि खारिथिखौ नायोब्ला बेनिफ्राय रोखा जागोन जे बे समाव बिटिसि ओनसोलाव बेसेबां गुबुन हारिनि एबा सुबुं अनजिमा बेसेबां बांदों नोंथांमोना बेखौ रोखायै मिन्थिगोन। नाथाय बे समाव बे आयेनाव जाय हाबा लानायनि जे होबथानाय जे आयेन, बे आयेनखौ बिटिसि आव जुदि लाबोआब्ला गुबुन हारिफोरा जाय सासेल' नङा सानै साथाम जुलि खालामनानै जे जुलि खालामो, बे जुलि खालामनायजों लोगोसेनो सुबुं अनजिमाया बांनायनि मोनसे सम्भाबना एबा मोनसे थासारिखौ नुहुरो। जुदि बिटिसि ओनसोलाव बे सोलियाब्ला थारैनो बिटिसिनि जे सुबुं अनजिमा एबा बर'फोरनि सुबुं अनजिमाया जोबोदनो खम जालांगोन आरो बेराफारसेथिं बे समाव गुबुन हारिनिखौ जुदि नोजोर होयोब्ला सुबुं अनजिमाया गोबां जाहैगोन। नाथाय बे समाव जे नैबे आयेनफोरखौ जाय हाबा लानाय जे होबथानाय आयेन, बे होबथानाय आयेनखौ जुदि बिटिसि ओनसोलाव गमामायैनो जुदि बाहायनाय जायाब्ला बे जोंनि थाखाय जोबोदनो मोनसे खोमसिनि साग्लोबसारनाय होननानै जों मख'नांगोन। मानोना बेराफारसेथिं बे समाव मोनद' हारिनि एसटि होयोब्ला बिटिसि आव गोबांनो गोहोम गोग्लैगोन आरो बेराफारसेथिं जुदि जों नोजोर होयोब्ला बे समाव दि आसाम प्रहिबिशन अफ पलिगेमी बिलनि गेजेरजों जुदि बेवहाय इमप्लिमेन्ट जुदि बिटिसि ओनसोलाव जायाब्ला फैबाय थानाय समाव बर'फोरा एबा बिटिसि ओनसोलाव जे बर'फोरनि अनजिमा, सुबुं अनजिमानिफ्रायबो जोङो गोबांनो मोनसे खैफोद गोनां जागोन। थारैनो बे आयदाखौ लानानै नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों मा फोरमायगोन फोरमायहरनो हागोन। गोजोन्थों।